धोरोमारि दैदेनगिरि बिथांमोन बावहायनो नुजाफैनो हानाय जोंनि गोख्रों सासे बर' फिसा एमएलए जा क'क्राझार सभास्थिनि बिथां गासिबो नोंथांमोननो गोदान बोसोरनि आरो दा सोलिबाय थानाय दमासिनि गोसो सिंनिफ्राय शुभेच्छा हरबाय। आफा इसोरा जोंखौ जि उद्देश्यनि थाखाय सृष्टि खालामदों बे उद्देश्यखौ लानानै जोङो जिबनाव आगोलगासिनो दङ। दा नोंथांमोननि जिबना जि समाव दङ बियो भबिष्यत दानायनि जि प्लेनिं समग्र चिन्ताधारा शुरु खालामनायनि सम। बेखायनो इसोरा जोंखौ जि उद्देश्य हरनानै सृष्टि खालामदों बेखौ सफल खालामनो मावफुंनो थाखाय नोंथांमोना दानिफ्रायनो जिसु ख्रीष्ट प्रभुखौ आगोलाव दोननानै ओरैनो सा नङा गोसो सिङाव लानानै बेनि बोसोन बेनि बुंनाय बेनि सेक्रिफाइस खालामनाय जोंनि थाखाय मानब समाजनि थाखाय जों साफ्रोमबोनि थाखाय बेखौ मोनसे एग्जाम्पल लानानै जोंबो जोंनि बे आफा इसोरानो सृष्टि खालामनायनि उद्देश्यखौ जोङो सफल खालामनो थाखाय खस्थ' खालामनानै खामानि मावलांनो बेखौनो आं बुंबाय। आरो बयनोबो व्यक्तिगत जीवन न'खरनि जीवन आरो जोंनि समाजखौ जोङो जेन' मोजाङै लाखिनो हायो बेवहाय बयबो सेंग्रा सिख्लाया मोजां चिन्ताधारा लानानै खामानि मावो, मोजां फरायो, जीवनाव बयबो मोनफा मोनफा जाफुंसार खामानि मावलांनो हायो बेखौनो आसा खालामनानै आरो आफा इसोरनाव आरज गाबनानै आंनि बुंनायखौ बेयावनो फोजोबबाय। गोजोन्थों।